हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबावनाय जाबाय। आरो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना नायब्लानो मिथिखागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामदो। फै बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। आङो दा रेडि खालामनानै लाबाय मैदा ओमफ्राय रेफेन्थाव दै। आङो रेफेनखौ लुबाय बेखौ मोजाङैनो लगायनानै लाग्रोनोसै। लगायगासिनो दङ, मोजाङैनो बेखौ नांहोजोबनोसै। जाबाय, दै लुनोसै आङो दा। दैखौहाय लुबाय, एसेल' लुग्रोबाय आङो। बेखौ लुनानै नाफिनबाय। एसे मोजाङैनो लागायथारबाय आङो। आरो एसे लुना लाबावनोसै। लागायबावबाय। आङो बेखौ मोजाङै नानानै लाग्रोनोसै। जाहांबाय आंना नानायानो। जाबाय। मैदाखौ मोजाङैनो नागासिनो दं आङो। नायदोंमोन। आंना नाखांबाय। आं बेखौहाय 20 मिनिटनि थाखाय खोबनानै दोनसै थोरसिजों। दोनबाय। 20 मिनिटनि उनाव आं बेखौ नायनोसै। आथा जाबाय। बेखौ लानानैहाय आं नाग्रायावहाय दोननोसै। बिदिनो मोजाङै आखाइ मोननैजों नानांगौ। एसे फुवारनानै होनोसै। बिदि मोजां फुवारनानै लानोसै। ओमफ्राय आङो बेखौ सिखाजों हानोसै गेजेराव। हाखांबाय। बेखौ आङो दाना जाबनोसै। जाब्बाय। आरो बेखौ आं मोजाङै नाबावनोसै। दाना आङो बेखौ आरो हास'बावनोसै। हास'खांबाय। बेखौ आरो बिदिनो माबानोसै आरो बेजों बिदि माबानानै नाबावबाय। आखाइ मोननैजों मोजाङै नानानै लाबाय।
बिदि दै सोनांगौ, होमबा एसे साबसिन जायो। मोजां नानानै लाबावबाय आरोबाव। आङो दाना बेखौहाय आरो हानानै लानोसै। हानानै लाबाय आङो। बेखौ मोजाङै जाबनानै आरो मिलायहोबावनोसै। समान खालामबावबाय आरो बेखौहाय मोजाङै खालामबावबाय। फारनैजोंबो बिदि मोजां समान खालामबा साबसिन जायो। बेखौ आरो हानानै लाबावनोसै आङो। मोननै खालामबाय आं दाना पिस हानोसै। आरो बेखौबो हाना लाबावनोसै। हाखांबाय, नायदो नै हाखांबाय आंना। हाखांनानै लाबाय नै। दानिया आं ससपेनावहाय सिनि हरनोसै। सिनिनि उनावहाय दै हरनोसै। बेखौ आङो मोजां गोदौनानै दोननोसै। साराया आंना दुंबाय, आङो दा गजाखौ होनोसै। होबाय नै गजाखौ। गजाखौ आङो होखांजोब्बाय। आङो बेलथायसिगोन दा। आंना गजाया खामबाय नै, अरा गिदिर होनायखाय आं अरखौ दा फिसा खालामसै। नायनानै जाहांगासिनो दङ गजा संनो थाखाय सिनि आरो दैया। अर फिसा होनानै गोदौ होगासिनो दं आङो।
भाजायाबो जाहांबाय नै आंना। आङो गजाखौ खांनोसै, गजाया जाबाय। नैबे सिनि आरो दैयाव सोमनोसै आङो। आङो दा सिनि दैयाव सोमजोब्बाय। बेखौ एसे मोजाङै एरना होबाय जेन सिङाव हाबहैयो। गोदौगासिनो दङ नै। आं गेसखौ खोमोरबाय। आं दसे खोबना दोनबाय गुसु जानो थाखाय। आङो दा लाबोबाय। नायनोसै गोजाखौ खांसिगोन। माबायदि हरदो खालामना आंनो हरदो। मोजां जाथोंना गाज्रि जाथों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, हामबायसै। बाय बाय।